मेहेरगोनां मोनसे हाबाफारिनि गेजेरजों ब्रैथि क'क्राझार लिटारेरि फेस्टिभेला दिनै इनागुरेल जाबाय आरो बे हाबाफारियाव जों बयबो बाहागो लादों। नागालेण्डनि आथिखालनि एसेम्ब्लिनि स्पिकार मानगोनां बिथाङा चिफ गेस्ट हिसाबै बाहागो लादों आरो बेयाव ज्ञानपीठ एवार्डी, साहित्य एकाडेमि एवार्डी आरो बावैसो जिखिनि जोंहा माखासे रिनाउन स्कलारफोर नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव बिथांमोना जि मान मोननो हादों बिथांमोनाबो बाहागो लादों। थारैनो क'क्राझार लिटारेरि फेस्टिभेला थांनाय 2021आव जागायनानै ब्रैथि खेबनि थाखाय मोनसे डेडिकेशन आरो डिटारमिनेशननि गेजेरजों जोंनि जि गोजोन पिस एन्ड लिटारेचार जोंनि जि कालचार आरो हेरिटेजखौ मुलुगनि दरबाराव लांनायनि थाखाय बा नेशन वाइड बिनि मोनसे केम्पेइनखौ लांनायनि थाखाय बियो मैखोम बिफाव लानो हादों। सुबुंखौ मोनसे हारिखौ गुबुन गुबुन बिथिंजों मुलुगा जेब्लाबो नायो आरो जोंनि खामानि मावनाया जेब्लाबो माल्टि डाइमेनसन माल्टि एंगल जानांगौ। मोनसे समाव सोमावसारनायखौ लानानै आरो जोंनि जि दाबिफोरखौ लानानै बड'फानि दैदेननायाव गेरेमसा हारि दानायनि मोन्थोरजों जों बयबो खौसे हाबा मावदों, दिनैबो मावगासिनो दङ। आरो दिनै गोजोन आरो सान्थि गायसननायनि उनाव मोनसे मोननै मोनथाम एकर्ड जानायनि उनाव बर' हारिया जोङो रावनि बिथिङावनो जा, थुनलाइनि बिथिङावनो जा, गोजोन गायसननायनि बिथिङावनो जा जोङो बयबो सिरियासलि खामानि मावदों। आंनि रियेलाइजेसन, आंनि मोन्दांथिया बेखौनो बुङो जे बर' हारिया जि खामानिखौ मावो खोब सिरियासलि आरो खोब डिटारमिनेशननि गेजेरजों मावो आरो दिनै बे लिटारेरि फेस्टिभेल खुंनायनि गेजेरजों बड'लेण्ड काउन्सिल आरो लिटारेरि फेस्टिभेल जि माने अर्गेनाइजिं कमिटि बिथांमोना थ्रु स्पिरिटआव दिनै मुलुगनि गुबुन गुबुन जायफोर थुनलाइगिरि, जायफोर माने मोजां खन्थाइगिरि, जायफोर पइट्सफोर दङ बिथांमोनखौ लिंहरदों। भारताव थानाय गुबुन गुबुन जेफोर सिडिउल आरो आनसिडिउल लेंगुवेजनि जायफोर रिनाउन आरो इमिनेन्ट थुनलाइगिरिफोर दङ बिथांमोनखौ लिंहरदों। बिथांमोना क'क्राझाराव फैनानै बर' हारिखौ, बर'नि समाज, बर'नि थासारि आरो बर'नि जिखिनि जोंनि लिटारेचार दङ, जोंनि जिखिनि रिसर्स दङ आरो जोंखौ बुजिनांगौनि थाखाय, बिथांमोनखौ बुजिहोनांगौनि थाखाय जोंनि जे मोनसे आन्डारस्टेन्डिं, जोंनि मोनसे जे हारमनि, जोंनि जे मोनसे प्रस्पेरिटि बेखौ बुजिहोनांगौनि थाखाय बे मोनसे ब्रिज बिल्डिं। आरो बेखायनो क'क्राझार लिटारेरि फेस्टिभेलजों बर' हारिनि थामोन्था रैखाथि आरो जोंनि फिउचार जि जेनेरेसननि मोनसे माइल खुन्थिया गायसननायनि प्लेनिंखौ अलरेडि आरम्भ खालामबाय आरो बे फेस्टिभेला मुलुग दरबाराव माने गोजौ आथालाव आरो गोजौसिन आथालाव सहैगोन। खारन बे फेस्टिभेलनि गेजेरजों गोथौनिफ्राय गोथौसिन थुनलाइ सोरजिनायनि थाखाय बा साबसिननिफ्राय साबसिन जोङो लिटारेरि क्रिएसन खालामनायनि थाखाय हाबाफारिया अलरेडि सोलिगासिनो आरो बिनिफ्राय जोङो मोजां थुनलाइ, मोजां जोङो माने नभेल, मोजां खन्थाइ आरो लिटारेचारनि जिफोर दिग दङ बेखौ जोङो मोजाङै बुजिनो हागोन। आरो बे मोनसे बौद्धिक जि मोनसे सान्थौ आरो जि मोनसे जोंनि जि हाबा मावनाय बर' हारिनि मोनसे जुगामि हाबा होननानै आं बुंनो सानो। आरो बर' हारिया गोजोनखौ लानानै थुनलाइनि गेजेरजों थांना थानायनि जि मोनसे सिमां आरो गिबि समनिफ्रायनो जि बर'नि फिसा आइनिफ्राय लानानै बिबार मुगा, अलंबार मुगा, जेन्थ'खा मुगानिफ्राय लानानै दिनैसिम बर' हारिनि थुनलाइ सोरजिनाया 100 इयार्सनि बारबाय। बियो रिटेन फर्मआव, आनरिटेन फर्मआव रोजा रोजा बोसोरनि सिगांनिफ्रायनो बर' थुनलाइया बर'नि आबै आबौ, आजै आजौमोननि खुगायाव गोथाङै थांनानै दङमोन आरो दिनै जों बेखौ मोगथां महराव दिनैनि जोलैया, दिनैनि थुनलाइगिरिफ्रा बेखौ मजबुत खालामदों। बे बिथिङाव बर' थुनलाइ आफाद, बे बिथिङाव थुनलाइ सोरजिगिरि जायफोर एकाडेमि एवार्ड मोनदों आरो जायफोरा बर' हारियाव माने खुनु बेसेन लुबैयाबासिनो नांथाबनानै थुनलाइखौ सोरजिदों, थुनलाइनि बाख्रिखौ माने मेहेरगोनां आरो मजबुत खालामदों। आं बिथांमोनखौ धन्यबाद बावदों। गोजोन्थों।
नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना, बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।